Desar, Desar itu aku tahu. Itu bahannya kamu siapkan. Daw ma bemar nih. List lihatजोबबाय गावबुरानि सहि नांलायलायगौ नामा गावबुरानि सहि लेखांजोबबाय लिस्टआ दाउ अमा लोमजानाय गासिबो डाक्टारा बेनो सासेया बेनाव सोंनानै लांबानो जाबाय मोनो गासिबो मोनजोबगोन Sama di berapa? Udah bau. Aku punya legend. Untuk kimi nih orang. Parek ada gratis. Guru kini nggak bisa botol पानी লগত मिलाई खुवाई দিব লাগে 2 চামুচ মিলালে পানীৰ লগত খুৱাই দিব এই সার চেনি দিয়া সার থাকে গাহৰি ছাগলী গৰু বলি লাগে মিছালাই बेयो जाहैबाय माबानि दाउ बेमार बोरमा बेमार अमा बेमार गासिनिबो सोलियो आरोना बेयो नैबालाय पिक्चाराव दंखायो नै दाउ बोरमा मेन्दा बोरमा अमा गासिनिबो दंजोबो आरोना बिदिनो थारमाने बे बेमार जायोबा जों बेखौ एसे आफा होनांगोन आरो डक्टरनि साजेसन खालामबानो जाबाय दा बेनो आरो नैबेनो रानफेदिं राननायाव लाबाय आं ओमफ्राय आरो नैबेबो जाहैबाय माबानि
बोरमा जोंना खिलुनाय जादों बोरमा दाउ अमा गासिबो जाजोबो आरो बयबो एफा एफा होनांगौ जाहैबाय आरो एसे बेनो आरो दिनै रानफैनायखौ लाखिबाय आङो नोंथां